जाबावदो लखरा प्रमद बन्धु नोंथांखौ बिजेपिया दिनैहाय 2025 नि सिगां बिटिसि इलेक्शननि सिगां नोंथांखौ दिनैहाय माने बिजेपिया माने अराय समनि थाखाय माने बिदाय होसिगोन होनदों। बे पेपाराव एसे मोजां फरायनानै लाग्रो, आं साइडआव होगासिनो दं। बिदिबाथ' दिनै नोंथांनि बिराद गोदै बिराद गिदिर सिमाङा दिनै माने थुंगिसिगोन नङा होमबा रायजोफोर। माने बिथांमोननि बिराद गिदिर सिमां नुदोंमोन नङा होमब्ला, बे सिमाङा दिनै हरखाबैनो मा जासिगोन, बै एन्जर गुदुंफोर जावनानै थुंगिहैनाय बायदि बा खुसिंग्रा गुदुंफोरखौ जेनेबा जावनानै माने थुंगिहैनाय बायदि, जेनेबा एन्जरा जुदाजों थांबाय जुदा गुदुंजों जावलांबाय नङा होमबा, थिग बिदि जावै माने गुदुं थुंगिनानैबो बै एन्जर खुसिंग्राखौ मोनै बायदि बेबायदि थुंगिहैसिगोन आरो मा दिनै नोंथांमोननि सिमाङा नङा होमबा रायजोफोर। दा नोंथांमोना दिनैहाय सिन्था खालामनांगौ बिराद गोनां जाबाय नङा होमबा। दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ मानो नाङा, आं बिनि सल'खौ मोननैसो खिथागोन प्रमद बन्धु। बै थांनाय समफोराव नोंथांमोनखौ लानानै माने बिजेपिया दिनै बिराद फिल्ड बानायखांबाय नङा होमबा, फिल्ड बानायखांबाय। दा नोंथांमोननि गोहोआ माबायदि, बेसेबां स्ट्रेंनि आरो बेसेबां दुरबल, बेखौबो दिनै बिथांमोनहा हमजोबनो हाबाय नङा होमबा। दिनै बिनिखायनो नोंथांमोनखौ माने गोनांथि गैला बिथांमोननो। आरो माखासे समफोरनि सिगांनो बै समावनो माने लासैनो बिटिसिनि जे माने मोनखानाय पावारफोर, बे पावारफोरखौ बिथांमोना नोंथांमोननि दारैनो दिनै लांजोबनो हाखाबाय, माने फोजोबलांनो हाखाबाय आरो। बिदिबा माने दिनै बे बिटिसियाव माने खुनु पावारफुल माने फांसनानो गैखाला आरो दिनैनि दिनाव, माने बिटिसियाव खुनु गोहोआनो गैखाला। दा बिनि थाखायनो दिनैहाय बेफोरबायदि लांजोबनो हानायनि थाखायनो, बे बिटिसिखौ फोजोबस्रांनो हानायनि थाखायनो दिनै बिथांमोना मा जाबाय, दिनैनि दिनाव माने UPPL खौ 2025 नि इलेक्शनाव गोनांथि गैला। होमबा नोंथांमोना बिराद सिन्था खालामनांगौ गोनां जाबाय नङा होमबा प्रमद बन्धु। दा दिनैनि दिनाव जोंनि बिटिसिया मानि थाखाय गोमालांनांगौ जाखो नङा होमबा। दा बेफोर दायनिगिरिया दिनै सोरनि, नोंथांमोना बिनि दायखौ सोरखौ हमगोन रायजोफोर। दिनै बिटिसिनि पावारा थांनायनि दायनिगिरिया सोर नङा होमबा। आसल खोथाया बेसो, आसल कुइसना बेसो। दिनै बर'नि रोजा बर'नि बिर जोहोलावफोरनि थैजों सोरजिनाय आइ आफाफोरनि जिउ होनानै जेनेबा मोननाय जेनाखि बिटिसिनि मोन्थाइफोर, दिनै बेफोरनो जुदि लासै गोमालांदोंब्ला नङा होमब्ला, बे सिन्था खालामनांगौनि बिराद गोनां दिनैनि दिनाव नोंथांमोना बिमा बिफा गैजायै मावरिया जानो थांगासिनो दं प्रमद बन्धु। मानो होनना बुङोबा बै बिमा बिफाया नोंथांमोनखौ बिदाय होसिगोन अराय समनि थाखाय, माने बै पेपारावबो लिरखाबाय नङा होमब्ला। दा नोंथांमोना दिनैहाय बिमा बिफा गैजायाबा एसे माने लोरबां मोनो गावखौनो गाव। दा थिग बेबायदिनो जासिगोन नोंथांमोना। दा फैगोन समफ्राव सोरजोंबा जुद्ध नांनांगौ, सोरजोंबा माबा मोनसे कम्पिटिसन नांनांगौबा नोंथांमोना माने एकदम माने बेयाव माने गोहो गैला जासिगोन आरो मा, देरहानांगौआ बिराद गोब्राब जासिगोन। दा बिनिखायनो आं नोंथांखौ बुंनो लुगैदों, फैगोन इलेक्शनफ्राव माने नैबे नांगाल बोराइजों जुजिनांगौआ नोंथांमोना बिराद गोब्राबसै आरो मा, माने ओरैबायदि आकाश पाताल जागोन, माने खुनु लाजानाय नङा, रायखांजानाय नङा आरो नोंसिनि बै माने भट मोनगोना ओरैबायदि। दा जिखुनु हक नोंथांमोननि गुबै महरखौ दिनै रायजो राजाफ्रा मोनथिजोब्बाय, बिटिसिनि पावार गोमानायखौबो दिनै मोनथिजोब्बाय। दा दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ रावबो मानसिया माने सापर्ट खालामला आरो दिनैनि दिनाव। दा दाख्लैनि दिनाव नोंथांमोना देरहादोंब्लाबो माखासे पइन्टफ्राव देरहादों नोंथांमोना, बे जाहैबाय NDA, बेखौ लानानैसो नोंथांमोना देरहादों। दा नोंथांमोनहा जुदि UPPL गोजा जुदि दारायनांगौमोनब्ला नोंथांमोना बेयाव माने खमावबो 2 लाख भटखौनो मोननाय नङामोन आरो मा, बेवहाय 100% मोनथिबाय। दा दिनैनि दिनाव नोंथांमोननि अबस्थाया ओरैबायदि जादों, माने बै केक मोनसेखौनो माने बयजोंबो थोब्ले मोब्ले राननानै जानायनि अबस्थाया फैदों आरो मा। मानो होनना बुङोबा नैबे बिटिसिनि जेनाखि मोननाय बुस्थुफोर,
बेफोरखौ दिनै नोंथांमोना लगाय मोनदेर सरकार दानानै बयनोबो राननानै हरनानै माने नैबे बिटिसिआव दिनै लांदां जानांगौ जादों नङा होमबा। दा दिनै हारसिङै जानांगौ बुस्थुखौ जुदि सामफ्रामबो जुदि बयजोंबो राननानै जानांगौबा बे गावनि देहा बा आंनि देहाया मा जागोन नङा होमबा। रायजोफोर दिनै बेखौ सिन्था खालामनांगौ गोनां खोथाया बिसोर दिनैनि दिनाव। आरो दिनै ससियेल मिडियाफ्राव खोनादों बा नुगासिनो दं दिनै 6 दाननि सिगां जुदि बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ जुदि मावफुंजोबनो हायाब्ला दा बिथांमोना दिनैनि दिनाव मा होनलायखो माने सोमावसारनो गोनां जागोन होननानै बिथांमोना दिनै बुंफैलायबाय आरो मा। दा आसल प्रब्लेमा बेसो रायजोफोर। खिन्थु दिनै मानो आन्दलन खालामफिननो गोनां जाखो, मानो थाखाय जोबथा माने एग्रिमेन्ट खालामनानै लाबोआमोन, दिनै मानि थाखाय आन्दलन खालामनांगौ गोनां जाखो नङा होमबा। दिनै नैबे खेत्रआव जुदि आन्दलन जुदि खालामनांगौब्ला सोरबा बिमा बिफाया गावनि गथ'खौ बा गावनि फिसा फिसौखौ बै आन्दलनाव हरनो माने थियारि जागोन, दा बेखौसो सिन्था खालामनांगौ दिनैनि दिनाव नङा होमबा। हरगौमोन गावनि गथ' गथायखौ आन्दलन खालामनायाव नङा होमबा। हारिखौ माने गेरेमसा हारि दानो मोनसे थांखि लानायाव माने बयहाबो गावनि बिसि फिसाखौ माने आपत्ति गैयामोन होबथानानै लाखिनो। नाथाय दिनै नैबे समाव दिनै मा नुदों, जायनाखि हारिनि थाखाय जिउ बावदों, जायनाखि हारिनि थाखाय दिनैहाय गोबां माने जोंनि बर'नि मा होनो बिर जोहोलावफ्रा दिनैसिमबो जेलाव जोबनानै माने दोनजादों। दिनै बेफोर दिनै मानो गवाखै, बै सुक्तिनि दारै दिनै मानो गवाखै नङा होमब्ला। दिनै बिथांमोना दिनैसिमबो मानो गावनि बिसि फिसाखौ गारनानै गावनि न'खर फेमिलिखौ गारनानै दिनै मानो जेल खानायावनो थानो गोनां जाखो, दा बेखौसो सिन्था खालामनांगौ गोनां नङा होमबा। दिनै हारिनि नांनायाव जुदि हारिनि मोनसे गोजोन सुक्तियाव फैनानैबो जुदि बेफोरबायदि जेलाव थानांगौबा नङा होमब्ला, गोजोन सुक्तिनि गेजेरावबो जुदि जेलनिफ्राय गवाब्ला होमबा नेक्स्ट टाइमावबोथ' बिदि जागोन। होमबा बेफोरखौ सानोबा गावनि बिमा बिफाया गावनि फिसाखौ बोरै बै माने दावहायाव हगार हरनो नङा होमबा। आसल खोथाया बेसो दिनैनि दिनाव। दा बिनिखायनो दिनैनि दिना माने बिराद सिन्था खालामनांगौ गोनां। दा जिहेतु दिनैनि नैबे जेनोखि आन्दलन जागोन, बे आन्दलना माने एसे गाज्रि रोखोमै माने रुप लागोन आरो मा। जिहेतु बे आन्दलना माने बै समावनो माने बेनो जोबथा एग्रिमेन्ट होननानै बिथांमोना लिरना फैदोंमोन आरो। दा बिथांमोना बेखौ लानानै दिनै मा आन्दलन खालामगोन, दा बेखौसो माने साननो गोनां खोथाया। आरो दिनैनि दिनाव ओरैबायदि अबस्था जागासिनो दं, बै क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म RNB सिभिल हस्पिटालखौ दिनै माने फोजोबलांनो लामायाव नै लाबोगासिनो दं आरो मा। बेखौथ' दिनै निउसफ्राव सोरांबानो नुगासिनो दङ। दिनै माखासे मानसिफ्रा होबथागासिनो दं, माखासे मानसिफ्रा माने जोबस्रांनायखौ ओरै नारनानै मदद होगासिनो दं आरो। बेसेबां इन्टारेस्टिं नङा होमबा। मोनसे हस्पिटालखौ गोमानाय बा लांजानायावबो माने दिनैनि दिनाव पलिटिकेलसो सोमजिबाय नङा होमबा। राजनितिनि फारसेसो लाङो बिथांमोना। दिनै BPF दोला होबथागासिनो दं नारा नाथा, दिनै UPPL एबसुआ मदद होगासिनो दं। बेसेबां लासिं सिं साननो गोनां नङा होमबा। दिनै बेफोरखौ लाखिनांगौआ सरकारनि आखाइ दंमोन। सरकारा जुदि मोजांबा, मोजां सरकार, मोजां साननाय दंब्ला बिथांमोना बे हस्पिटालखौ लांनायनिफ्राय मा लांखावनो माने बादा होनांसिगौ नङा होमबा। दिनै मेडिकेल हस्पिटाल जानांगौ जाथों, खिन्थु बिस्रा आलदा मोनसे माबा थानांगौ बिस्रा नङा होमबा। मा होनो बिदिखौ आलदा बाजेट थानांगौ नङा होमबा। दिनै मानो बिनिखौसो दिनै बैयाव लांनानै थांबासो माने बै हस्पिटाला जायलायनाय लासिं सिं मा सरकारनि मा बाजेट बेलाय नङा होमबा। साननो गोनां खोथा। दिनै बिथांमोननि बायदिबा दिनै BPFनि मानसियाल' लोमजागोन साजागोन, बेयाव BPFनि मानसियाल' बै हस्पिटालखौ नांगोन, सोरबा UPPL सोरबा एबसुनि मानसिफोरनो बै हस्पिटालखौ दिनै नाङा। दिनै बिनिखायनो बिथांमोना दिनै नैबे प्रटेस्टआवबो खुनु एबसु आरो UPPLआ ओंखाराखै दे। बेखौ हले माने रायजो राजाफ्रा माने नुदोंबो आरो बुंगासिनोबो दं दिनैनि दिनाव नङा होमबा। दा बेसेबां लासिं सिं नासयजानाय गाख्रेबजानाय बे सरकारखौ जोंनो बिदिब्ला मानो नांगौ रायजोफोर नङा होमबा।